তিনি বেলাইকে খা দুজাক তামনি মালে তিনি এমনকে সিনিয়র চলিলাম কনস্টিটিউশন ক্লাইও চলিলাম আরডি ব্লকনি আন্ডারও সুতারমুরা হাই স্কুল ও জায়গাও সিনি গার্লস হোস্টেল দङ ও জায়গা এমনখা হেডমাস্টার এমনভাবে সিনি বড় রং সিনি স্রাই রং সিনি স্টুডেন্ট সিনি বুসা রং ব এমন খেবে মানে जों वानसुगि मेया अमा हाय जे कासे हेडमास्टार ngै जे समाजो दंमानि आबो बेलाइके कलंक आबो तिनि एकदम बनो जों रमखा जे सिनि स्टुडेन्ट दङ अनेक किसु टर्चार खालायो सिनि जे स्राय रं पॉइंट ब रेप खायनानि अमा हाके माने अनेक किसु प्रलोभन खायनाय ब रेप खायनानि चेष्टा ना माने आबो जों सिनि जरा काहाम जों आमनो सिस्लाबै तिनि जों रखा खायमाखा सिनि सुतारमुरा गार्लस हस्टेलनि सिनि स्टुडेन्ट दङ गाबोन बागैनो आं मा सावो अमा हाय गोबां मा सिनि ट्राइबेल एरियाव गोबां मा हस्टेल दङ आ जागाबो जों खेलमा खायनाय सुदु गार्जेन स्टुडेन्ट दङ हस्टेलाव पाठका आबोसिम दायित्व ता पाइथोन किसान नायनो नांगौ नायख'नो नांगौ आरो वार्डेन बाहायङै दं आरो हेडमास्टार बाहायखि स्कुल चालक दं आबो नायनो नांगौ कारण सिनि समाजनि मेरिटन दसे सिनि स्टुडेन्ट दं हांका आ जागावसो दिनै अमा हायके दुर्नीति जे खिना थांथानि रगो कक बिसिरि अमा हायके सानो এই যে অষ্টমনি হেডমাস্টার তামকौनो শঙ্কর দেবনাথ मुंगैनाय खरकसा हेडमास्टार बिनि नक आगरतलाव हांका अमा हायनो जों प्रतिबाद खायगा तिनि जों जतन तिनि ससियेल वार्कार दंमायो जत जागानि न जों सिनि एलाकानि मिलिया जों तिनि अमनो तिनि अमाके रमैनाय बनो तिनि पुलिसनि थाने एफआईआर खालायरिखा गोबां मा बिनि एभिडेन्स दङ सारि थानिबो जे जागा टपै सालक गायसासार तैसासार थानि आजा खाकसाके सरजागो अमा हायखले जों तिनि गोबां मानजाखा द्रक बिन बागै तेबो सोंथाव नायनाय गोबां बिनि एभिडेन्स जों तिनि रोखा थानाव कपि रोखा तेबोनो एफआईआर खालाय तिनि रमरिरि रखा हामबाय तिनि सिनो जतन दंबायो सिनि ससियेल वार्कार अच्छा नंनि हेडमास्टार न त पुलिस रमै तालां थाका अब थाजोंग जे नंनो अकार सामना अक कुबुजा नंनो टर्चर खाले थिकि सारिया दाको अच्छा अंके तै ताम ताम सानंग न कुन्ना सा माने नर माने बबाय तंखांके नंनो परीक्षा पास खालायनानै सावो हंके बं नंनो जे नंनो कलम खालायो दा कंके नंनो और लेफ्टिन खायना फाकिंके तिरं रफादिमन आकर कुबुजा बबते हेगे रंनो सासाव संनो बार हायबोन संबनो बिसि थांगि तुनरि अडिक जरन थांगि तुनरि अंके नंग तिबो तुनि मारिख्या बार फायो हस्टेलो दाको